दिनै दतमा मण्डलनि सिङावनो मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादों। दा बे जयनिं हाबाफारियाव सेरफांगुरि बाजारनिफ्राय दिनै सेरफांगुरि बाजार आरो सिखारबिल होननाय जायगानिफ्राय दिनै 50निबो बारा दिनै मनरन्जन ब्रह्म बिथांखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव दिनै बेहाय जयेन जादों आरो आसा खालामदों बिथांमोना गावसोरखौनो दिनै बिजेपि दोलोआव बिजेपि दोलोनि निति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै बेहाय जोंजों बाहागो लाफैदों। बिथांमोना मेक्सिमाम बिपिएफ दोलोआव खामानि मावबोदोंमोन आरो दायो बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव बिथांमोना जयनिं जादों। बिजेपि दोलो हिसाबै नैबे दतमा कनस्टिटिउवेन्सियाव दिनैनि जे थारिखआव जथेस्थ' गोख्रों आरो बुंनो थाङोब्ला दिनै जोङो जोंनि कर्मिफ्रा बाहाय बांबाय आरो देरहानाया दिनै माने रोखा जों बेखौ बुंनो हायो। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा बुङो बिजेपिनो नैबे दतमा बिजाबावदि बिजाथि होनाय नङा होननानै दा बे मा बुङो? बेनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जेन'बा राजनितिक दोलोआ दिनै गावबा गाव मोनसे कर्मिफोरखौ मोनसे बेलेन्सआव लाखिनो थाखाय नैबे दतमा बियाबाव मोनसे दिनै बाथ्राफोरखौ मोनसे बांसावलाबायदों जे बिजेपि दोलोनिफ्राय बेहाय टिकेट मोननाय नङा। बे बाथ्राया दिनै नंखाय आरो मानो होनोब्ला दिनै बिजेपि दोलोआ दिनै सिंगेल दिनै गेलेनायनि मोनसे प्रिपेरेसनाव दिनै दंबाय थायो आरो बेवहाय दिनै रोखा जे मनरन्जन ब्रह्म बिथाङा दिनै बेवहाय गेलेनानै बा टिकेट मोननानै गेलेनानै देरहानाया दिनै रोखा होननानै जों दिनै बुंनो हायो।